फरायसा फरायसुलि आरो फंबाय बिनानावमोन दिनै इंलिश ग्रामारनि 8 नम्बर एपिसोडखौ आं नोंसिनि सेराव लानानै फैदों। थांनाय एपिसोडआव जोङो कारेक्ट टेन्सनि 6 नम्बर रुलसिम सावरायदोंमोन। दिनै 7 नम्बर रुलनिफ्राय जोङो सावरायगोन। 7 नम्बर रुलाव ओरैबायदि जेब्ला बबेबा मोनसे सेन्टेन्सआव जों आफ्टार नङाब्ला बिफोर नुयो अब्ला बे सेन्टेन्सखौ जों पास्ट पारफेक्ट टेन्सआव सोलायनो हायो। बे एग्जाम्पल बायदि होबाय जोङो नुबाय जों बेयावहाय we reached the station before the train left। बेयाव जों बिफोर नुदों। थ' बे बाथ्राखौ जों मा खालामनो हागोन जों पास्ट पारफेक्ट टेन्स बानायनो हायो। जेरैबायदि we पास्ट पारफेक्ट टेन्सखौ जों मिथिखायो। पास्ट पारफेक्ट टेन्सआव मा थायो हेड एक्सिलारि भार्ब थायो। थ' जों जों मा जागोन हेड we had reached past participle form लिरनांगोन बेखौ we have reached the station before the train left। ओरैबायदि 9 नम्बर एग्जाम्पलाव दं I see him before he saw me। दा बिफोर दङ बेयावहाय। दा बिफोर थानो थाखाय जों बे बाथ्रा खोन्दोखौ मा खालामनो हायो पास्ट पारफेक्ट टेन्स खालामनो हायो। जेरैबायदि I एक्सिलारि भार्ब had see आ मा जागोन seen I have seen him before he saw me। ओरैबायदि सिम्पल एखेबारे सिम्पल जेब्लानाखि बे रुलफोरखौ गोसोआव थायो। 3 नम्बराव दङ 3 नम्बर जोंनि एग्जाम्पलाव the patient died after the doctor come। आफ्टार थानायखायनो जों बेनि उननि खोन्दोखौ मा खालामनो हायो जों पास्ट पारफेक्ट टेन्सआव खालामनो हायो the patient died after the doctor had come। ओरैबायदि दा बेयो जाहैबाय पास्ट पारफेक्ट टेन्स। आरो बेनि उनाव जोबनायाव दं जोंनि पुलिस केम आफ्टार द थिफ गो। मिथिबायना बेखौबो जों आफ्टार थानायखायनो मा खालामनो हायो पास्ट पारफेक्ट टेन्स बानायनो हायो पुलिस केम आफ्टार द थिफ had गवा मा जागोन गान जागोन। ओरैबायदि जोङो 7 नम्बर रुलखौ आफ्टार आरो बिफोर थायोब्ला ओरैबायदि चेन्ज खालामनो हायो। इजि रुल बियो। बिनि उनाव दङ 8 नम्बर रुलाव 8 नम्बराव जोङो जेब्लानाखि जायखिजाया मोनसे सेन्टेन्सआव द फलोइं नेक्स्ट टुमर' ओरैबायदि सोदोबखौ जों नुनो मोनो अब्ला बे सेन्टेन्सखौ मा खालामनो हायो जों फिउचार इनडेफिनिट टेन्स खालामनो हायो। फिउचार इनडेफिनिट टेन्सनि महरखौथ' गोसोआव थानांगौ विल आरो सेल एक्सिलारि भार्ब बेवहाय बाहायनाय जायो। थ' साबजेक्टनि उनाव जों एग्जाम्पल जों थांनोसै 6 नम्बर I write a letter tomorrow दङ बेखौ जों मा खालामनो हायो फिउचार इनडेफिनिट टेन्स खालामनो हायो। I जों मा जायो shall I shall भार्बनि फर्मा प्रेजेन्टआव थायो I shall write a letter tomorrow। ओरैबायदि बेनि उनाव 9 नम्बर एग्जाम्पलाव दङ he meet me next month। एबो मा जागोन he जों मा जागोन he will meet me next month। ओरैबायदि 3 नम्बर एग्जाम्पलाव दङ they play football on Sunday next। बेयावबो नेक्स्ट दङ माने नेक्स्ट सानडेआव बिसोरो मा गेलेगोननो फुटबल गेलेगोन। they will play football on Sunday next।
दा बेवहाय बे बाथ्राया ओरैबायदि फैगोन सानदेयाव बिसोरो फुटबलखौ गेलेगोन आरोखि बेखौ बेबायदि बुजायदों बेनि उनाव 4 नाम्बार एग्जाम्पलाव दं you pay the money next week दा बेवहाय मिनिंआ ओरैबायदि जागोन बेवहाय एकदम नों होथारनांगोन आरोखि खामानिखौ एकदम मावथारगोन बा होखान फैसाखौ फैनाय मांखौ होथारगोन मिथिबाय ओरैबायदि बाथ्रा जेब्लानाखि फोरमायो इउजों सेल जायो गोसोआव लाखि जेब्लानाखि एकदम मास बि मावनाय बाथ्राखौ फोरमायो अब्ला मा जागोन सेल बुंनाय जायो मिथिबाय गोसोआव लाखि फैसानि बाथ्रा बेयाव होखाथारनायनि बाथ्रा फैदों you shall pay the money you shall pay the money next week फैनाय हप्तायाव फैसाखौ होखाथारनांगोन नों ओरैबायदि बिनो 5 नाम्बाराव दङ इबो मा दङ we go out for a picnic next Sunday बो नेक्स्ट दङ बेखायनो मा फ्यूचर इंडेफिनिट टेंस बानायनो हायो we shall go out for a picnic next Sunday तो एरैबायदि 9 नम्बर रुला फ्यूचर इंडेफिनिट टेंस नि सायाव आरोखि बेनि उनाव 9 नम्बर रुलाव दङ इम्पोर्टेन्ट बियो जेब्ला मोननै बाथ्रा खोन्दो थायो जेब्लानाखि बबेबा मोनसे सेन्टेन्सआ मोननै बाथ्रा खोन्दोजों दाजानाय आरो बे सेन्टेन्सनि जायखिजाया मोनसे बाथ्रा खोन्दो माने प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेंस नि एक्सिलारि भार्ब थायो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेंस नङा नाथाय एक्सिलारि भार्ब थायो जेरैबायदि man is mortal man is a प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेंस नि एक्सिलारि भार्ब थिग बेबायदिनो is am are बेबायदि मोनसे खोन्दोआव मा होनो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेंस नि एक्सिलारि भार्ब थायो अब्ला बेखौ गुबुन मोनसे बाथ्रा खोन्दो जेब्ला नोंसोर कारेक्ट टेंस बानायो बे टेंसखौ डेफिनेटलि नोंसोर प्रेजेन्ट पारफेक्ट टेंसआव खालामनो हायो मिथिबायना द एग्जाम्पलआ ओरैबायदि he is not at home now मिथिबायना नैया इसा बेवहाय दं नाथाय कन्टिन्युअस टेंस नङा he go to the market दा नैबे बाथ्रा खोन्दोखौ मा बानायनो हायो नोंसोरो प्रेजेन्ट पारफेक्ट टेंस बानायनो हायो जेरैबायदि he is not at home now he मा खालामनो दं प्रेजेन्ट पारफेक्ट टेंस he has gone to the market बेबायदि प्रेजेन्ट पारफेक्ट टेंस बानायबाय जों बेखौ थिग बेबायदिनो 9 नम्बर एग्जाम्पल he is not here बेवहाय गैया he go to Delhi बेबो एखे जागोन बेबायदिनो he is not here he has gone to Delhi ओरैबायदि 3 नम्बर एग्जाम्पल दं they are not in the classroom they go to play in the field बेबो एखे they are not in the classroom they have gone to play in the field they have gone to play in the field तो एरैबायदि मोननै सेन्टेन्सनि बाथ्रा फैयो आं बुंबाय आरो खेबसे बुंनायाव बेखौ is am are जुदि मोनसे बाथ्रा खोन्दो थायो गुबुन मोनसे बाथ्रा खोन्दोखौ मा खालामनांगौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेंस खालामनो हायो 9 नाम्बारा थांबाय जोंनि जी नाम्बार जी नाम्बार रुलाव दङ जेब्ला मोननै सेन्टेन्स थायो बिनिनो जायखिजाया मोनसेया पास्ट कन्टिन्युअस टेंस जायो अब्ला गुबुन मोनसेखौ पास्ट कन्टिन्युअस टेंस खालामनो हायो मिथिबायना ओरैबायदि माखासे सेन्टेन्स दङ जों पास्ट कन्टिन्युअस टेंसनि बेलायाव फरायना फैदोंमोन जे
मोनसे खोन्दोआ जिदु पास्ट कन्टिनिउ मोनसे समाव मोननै खामानि एखेलगे सोलिना थानाय बेबायदि फोरमायोब्ला बिखौ मोननैखौबो माने पास्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनो हायो बिनि मोनसे एग्जाम्पल लादों मोनसेल' एग्जाम्पल दङ बेवहाय आं माखासेफोरखौ प्रिपेयार खालामजायासै दा मोनसे एग्जाम्पल नोंसोर बुजि मोनगोन while आरो while when एरैबायदि सोदोबा थाखायो पास्ट कन्टिनिउआस टेन्स आं सिगाङावबो बुंदों while I was writing my brother sleep जेब्ला नै मोननै खालामनो जेब्ला आं लाइजाम लागासिनो दंमोन आंनि फंबाया मा खालामना दंमोन उन्दुदों दा बिखौ आं जेब्लानोखि लाइजाम लिरगासिनोमोन आंनि फंबायाबो उन्दुगासिनो दंमोन एरैबायदि खालामनो हायो मिथिबाय while I was writing my brother was while I was writing my brother was sleeping एरैबायदि बो खालामब्लाबो गोरोन्थि जाया मिथिबाय तो बेखायनो नोंसोर बबा जिदु पास्ट कन्टिनिउआस टेन्सनि उननियावबो जिदु बेबायदिनो ओंथि फोरमायो अब्ला बेखौबो पास्ट कन्टिनिउआस टेन्सआवनो खालामनांगौ पास्ट कन्टिनिउआस टेन्स थायोब्ला गुबुन मोनसेखौबो मा खालामनांगौ पास्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनो हायो बे मोनसेल' एग्जाम्पल होबाय आङो एसेबां फैया बेखायनो मोनसेल' एग्जाम्पल होबाय जि नाम्बार रुलाव दङ जोंनि जेब्ला मोननै सेन्टेन्सनि जायखिजाया मोनसेया प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो अब्ला गुबुन मोनसेखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनांगौ मोनसेया जेब्लानोखि प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो आरो गुबुन मोनसेखौ मा खालामनांगौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनांगौ जेरैबायदि नैबो होदों लुक एट द स्काई इट गो टु रेन तो बे जोंनि प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव दङ बेखौ मा खालामनांगोन जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव खालामनांगोन look at the sky but cloud बेदिबो फैयो it is going to rain मिथिबाय it is going to rain because जों मा खालामनो हायो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनो हायो दुइ नम्बरावबो एखे एरैबायदि look at it बेखौ नाय बेयाव नाय I draw the map of India मा जागोन I जों मा जागोन I am drawing the map of India मिथिबाय I am drawing the map of India present continuous tense why the beat I take rice मिथिबाय ना मा जागोन write a beat I am taking rice एरैबायदि तो बे माखासे एग्जाम्पला जाहैबाय मानिका जेब्लानोखि बबेबा मोनसे बाथ्रा खोन्दोआ प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो गुबुन मोनसेखौ मा खालामनांगौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनांगौ जिसे नम्बर जोंनि लास्ट एग्जाम्पलाव दं बा लास्ट रुलाव दङ 12 नम्बर रुलाव दङ बेनो लास्ट जागोन जेब्लानोखि जों मख'बोनाय मोन 11ता रुलाव मोनसेयावबो गोलैया मिथिबाय बेयाव मा गैया व्हेनबो गैया व्हाइलबो गैया बेयाव फर गैया बा माबा माबि जेसेबां रुल फरायबोबाय जोङो दा बेफोराव मोनसेबो गैया अब्ला बेबायदि सेन्टेन्सखौ मा खालामनो हायो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स नङाब्ला प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स नङाब्ला पास्ट इनडिफिनिट टेन्स जायखिजाया मोनसेयाव सोलायनो हायो नोंसोरो मिथिबाय दा बेयावहाय एग्जाम्पल नै आं मोनसे लादों he tell us a tale बियो मोनसेबो रुलाव गोलैया मिथिबाय तो जों बेखौ मा खालामनो हायो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स खालामब्लाबो बेखौ गोरोन्थि जानाय नङा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स खालामब्लाबो गोरोन्थि जानाय नङा आरो पास्ट इनडिफिनिट टेन्स खालामब्लाबो बेखौ गोरोन्थि जानाय नङा माबायदि नाय गिबिखौ लाबाय जों प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सखौनो बानायनोसै गिबियाव he because जितु प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स खालामनो हायो खालि टेल जों एस लागायना होब्लानो जाबाय as a tale मिथिबाय 2 नम्बराव जों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनो हायो he is telling us a tale जाहैबाय बिनो पास्ट इनडिफिनिट टेन्स खालामनो हायो जोंखौ he told us a tale
बेबादि मोनथामाव बानायनो हायो बिनि उनाव मोनसे आरोबाव एग्जाम्पल लादों he read a book बेखौ एरै बानायनो हायो he reads a book बे जाहैबाय present indefinite tense नि ना आरो बिनि उनाव जों present continuous tense खालामनो हायो he is reading a book बेखौ माने present continuous tense खालामनो हायो बिनि उनाव लास्टआव past indefinite tense he read a book मिथिबाय बुजिदो past indefinite tense मिथिबाय तो एरैबायदि मोनसे बाथ्रा खोन्दोखौ जायखिजाया मोनसेयाव खालामब्लाबो गोरोन्थि जाया बिनि उनाव 3 नम्बर एग्जाम्पलाव दं they ate mango बेखौबो खालामनो हायो जों they ate mango बेखौ एरैबायदिनो लाखिबाय they ate mango बेयो मा जाहैबाय present indefinite tense बिनि उनाव 2 नम्बर एग्जाम्पल 2 नम्बराव खालामनो हायो जों present continuous they are eating mango present continuous tense बिनि उनाव past indefinite tense को खालामनो हायो they ate mango तो ये जाबाय past indefinite tense एरैबायदि जों जेबो रुलनि सिङाव गोलैया जोंनि जिसे बे मोनजिसे दा रुलनि सिङाव गोलैया बे माखासेफोरखौ जों एरैबायदि मोनथाम टेन्सआव सोलायनानै जों कारेक्ट टेन्स बानायनो हायो तो फंबाय बिनानावमोन आरो फरायसा फरायसुलिफोर नोंसोर बुजि मोनदों जानांगौ बे मोनजिनै रुलखौ फरायब्ला नोंसोरो मोजाङै जुदि फरायोब्ला कारेक्ट टेन्सखौ कारेक्ट खालामनो हायैनि जेबो ओंथियानो थानाय नङा माने हागोन नोंसोरो दे बेनि उनाव आङो माखासे एग्जाम्पल लानानै डिसकास खालामगोन आसा खालामो नोंसोरो मोजां मोनदों जानांगौ बे भिडिअखौ आरो बुजि मोनदों जानांगौ गोजोन्थों